बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा गोथार जुलि बे गोथार जुलिनि भिडिअ आङो नोंथांमोननो माखासे दिन्थिनो हास्थायगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आंबो बे गोथार जुलियावनो दंफैयो आरो बे गोथार जुलिया सोरनि आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आरो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर बे नायलांबाय था बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे फैफादो जोंहा दायो जोंनि ख्रिस्टियान हाबा बायदियै मा होनना बुङो दायो बिथांमोनखौ गिर्जा फारसे लांबाय थादों मा होनना बुङो इसोरनि नेम बायदियै बिथांमोननि गोथार जुलिखौ खालामनो थाखाय दायो नैबे समाव हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ धोरोमसालि न'आव लांगोन दरा गोदान नै बिथाङानो
हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ नैबेयाव बरायगोन आरो दायो नै रेडि जानानै दङ जोंहा सनाइ खावरंनि लाइमोनफोरा नैबेयाव बरायनानै दायो नैबे सिङाव लांसिगोन आरो ना हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ बरायनायाव मा मा नांगौ जायो नै नायना लादो लोगोफोर नै बिथांमोनानो जा सनाइ खावरंनि लाइमोनफोर बिथांमोनानो बरायगोन आरो दायो 밤드 हिन्जाव गोदानखौ बामदो हौवा गोदानखौ बादो